दिनै बे बेंटलाव फैनानै जोंहा अफिस बेखेवनायनि दिनजों लोगोसे जोङो मोनसे जयनिं प्रग्राम लादों फ्राय 200नि बारा बर' आदिबासि आरो मुसलमान बिथांमोनहा आरो साफा सानै बेंगलि आरो राजबंशी गासै 200नि बारा जागोन आरो दाबो हिसाबखौ लाफिननाय जायाखै। दा जोङो आवगायनिफ्राय होनबाय थाखादों जे कंग्रेसआ लासै लासै जोङो पकेट केम्पेइनखौ खालामबाय थादों। जोङो गामि एरियायाव जोंनि हाबनाया गोबां जाबाय दा बे जिनिसा नैबार दा बेफोराव रिजाल्ट जादों आरो लासै लासैनो जोङो गेदेर गेदेर केम्पेइन खालामनो नागिरदों। मोनथाम डिस्ट्रिक्टआव जोङो मोनथाम हय राहुल गान्धी नङाबा प्रियंका गान्धी गिदिर गिदिर मानसिफ्राबो फैगोन बेनि बेबस्थायाबो जोंहा जागासिनो दंखायो। दा जोङो थांबाय गोबां गामि गामि गिदिंबाय बयबो बुंदों एबाराव कंग्रेसनो होनाय जासिगोन होननानै। दा निस्सय दिनैनि बे दोहौआबो बेनिनो फिथाइ। बिटिसि हिसाबै नोंथांमोननि हेंथा दोलोफ्रा बिथांमोनखौ गावसोरखौ देरहागोन होननानै आसा खालामबाय थादों। बिथांमोनालाय बे खोथाखौ 2014आवबो बुंदों 2019आवबो बुंदों बिपिएफआव देरहादों 2014आव इउपिपिएलआबो देरहादों 2014आव 2019आवबो बिपिएफ देरहादों 2000 इउपिपिएलआबो देरहादों खिन्थु दिल्लीयावसो थांदों नब कुमार सरनिया थांदों। दा बेफोरबायदि खोथाखौ बिस्रा गोबां आबां जाबां आवगायावबो बुंदों एबारबो बुंगोन बे गोदान नङा। दा बेखायनो रायजो राजाफ्रा बेफोरखौ फोथायनानै लाब गैया। बिपिएफआ देरहायोब्लाबो उदालगुरियावनो देरहाथों दे आरो क'क्राझाराव देरहाथों बे सानै मानसिया दिल्लीयाव थानानै सरकार दागोन नामा? आरो दिल्लीयाव जुदि सरकार दानो हायाबा मा आसनिखौ होफैगोन बिपिएफआ? मबे आसनिखौ 8000 होगोन प्रत्येक माहाव बिपिएफआव फैयासै। दिल्लीयाव बिसिनि सरकारा नङा दिल्लीयाव जाय सरकार दागोन आसामाव जाय सरकार दागोन बिसोरनो आसनिखौ होनो हागोन बिपिएफ बहानिफ्राय होनांगौ जाखो? दा बेखायनो रायजो राजाया एसेबां जाम्बा नङा सिं बिपिएफआव दङ गोबां मानसिया इउपिपिएलआवबो दङ बिथांमोनखौ गिनानै दिनैसिम बिथांमोना कंग्रेसआव अपेन भाबै फैयाखै खिन्थु सिं भटखौ कंग्रेसनो होगोन एखेबारे क्लियार मेसेज। नोंथाङा दहाय मोनसे खोथा बुंनाय खोनादों जोङो बिजेपि माने इउपिपिएल बिपिएफ माने इउपिपिएल बिजेपि होननाय। दा बे खोथाखौ नोंथांमोनहा नाय दिनै हाग्रामाया एखमबा दिल्लीयाव एखमबा जयपुराव एखमबा माबा एलाहाबादाव थांनानै आरएसएसनि दैदेनगिरिफोरखौ थांनानै खुलुमलाहैनायालाय मानसि साइन खनसेना खननै नङा एंग्रा बिजेपियावहाय गाव हाबफानो होननानैबो नाजाबाय थादों आरो बे हिसाबै बिथांमोना रायजो सभायाव ज' गेलेदों। बिजेपि इउपिपिएल आरो बिपिएफ आरो एजिपि जिएसपि बिथांमोना ज' दङ काउन्सिलावबो बिथांमोना ज' दङ बिधान सभायावबो एमएलएआवबो बिथांमोना ज' दङ। बोरैहाय बुंगोन बिथांमोन लकसभायाव गैया होननानै? थांनाय बाइ इलेक्सनाव गसाइगावआवबो आं बेखौनो बुंबाय थादों जे बिपिएफआ गेलेयाबा कंग्रेसआ देरहागोन। अब्ला बिपिएफआ होनबाय नङा जोङो बिजेपिनि बि टिम नङा जोङो निजा बगियाखै गेलेयो। जोबनायाव नुबाय बिथांमोना थार्ड पजिशनावसो कंग्रेसआ सेकेन्ड पजिशनाव फैदों। जुदि बिपिएफआ गेलेयामोनबा जोंनो देरहायोमोन। दा बेखायनो बिपिएफआ एखेबारे गावसिनि अरिजिनेल कारेक्टारखौ दिन्थियाखै। बिथांमोना रायजो राजाखौ गोदो जेरै थगायदों एबारावबो थगायबावनो नाजादों। आं बेखायनो रायजो राजा बिथांमोननिसिम खावलायनो सानदों जे बिपिएफ मानि बिजेपि बिजेपि मानि इउपिपिएल इउपिपिएल मानि बिपिएफ बिथांमोनहा बे मोनब्रै टिमा मोनसेयानोखा। बेसेबां भट लानानै क'क्राझार लकसभानिफ्राय नोंथाङा देरहागोन? आङो सिगाङाव सानदोंमोन खुनुरुखुम थाना बाना 5-6 हाजारावनो देरहागोन नामा बेबायदि लानानै खिन्थु दा जे नुबाय जों बुरजा मोनगोन जों 1 लाख 1.5 लाख भट बांसिन लानानै देरहासिगोन आरो कंग्रेसआ। दिल्लीयाव थाङोबा नोंथाङा हिसाबै मा हाबा मावो? आं बेखौनो होनदों गर्जन मोसाहारिनि सिन्थाया जे जोंनि जायगायावहाय डेभेलपमेन्ट उन्नति गैया आबाद फोथाराव दै गैया कल कारखाना इन्डास्ट्रि जेबो गैया। जोंनि फिसाफ्रा सोरबाया मास्टार साख्रि इन्जिनियार डाक्टार जानो हायाब्ला बिथांमोना फिसा कल कारखानायाव मावनानै जानांगोन। दा बिथांमोना जोंनि जायगायाव जेबो गैयैखायनो न' बिसि फिसा नागारनानै गोजान जायगायाव थांनांगौ आरो आथिखालनि जुगाव बेबायदि हामा हाथा थांनायनि सम नङा। लामा सामायाव मा जायो जाथिजों जाथि मोजां मोननाय दा बेखायनो जोङो गावनि जायगायावनो गासिबो नांगौखौ जों जावनानै लागोन। दैखर नांगौबा जों दैखर जावनानै लागोन कल दैखर नांगौबा कल दैखर जावनानै लागोन। जोङो आबाद फोथाराव दैनि राहा खालामगोन। जोङो जि बानायगोन जोङो साबुन बानायगोन जोङो कलगेट बानायगोन जोङो मोखां फुंग्रा बानायगोन जोङो सेन्देल बानायगोन जुथा बानायगोन जोंनो गासिबो बानायजोबगोन आरो आग्लायनायखौ जों गुबुन रायजोआव हरगोन। बेखायनो आं सानो एबाराव डेभेलपमेन्टआनो मेन फकास आरो बेनो जोंनि गेजेराव बिदा फंबाय अनलायनाय आरो आब्रुथिखौ लाबोगोन। 50-60 बोसोराव दिनै आन्दलन खालामदों बर'फ्रा मा मोनदों जेबो मोनाखै। दा बेखायनो बयबो बुजिबाय जे जोङो बिदा फंबाय ज' बयखौबो बोजबलायनानै कंग्रेसनि प्रिन्सिपालजों जुदि खाराबा जोंनि जाथिया जोंनि हादोराव उन्नति आरो गोजोननाय गैयाबा दानलाय सुलायजों जों मालाबाबो जौगानाय नङा। आं दहायनो बुंखाबाय जोंनि दिनैनि कन्टेक्सआ इमिडियेट कन्टेक्सआ बिपिएफजों दङ खिन्थु एसे उनाव हयथ' इउपिपिएलजों जाहैफिननो हागौ नामा सानदों। खारन बिसोर मोननैया एखेयानोखा। हिमन्तआ जेखौ बुंगोन हाग्रामाया बेखौनो मावगोन। नों नुबाय नों हाग्रामानि खामानिया दा बिराद स्ल' डाउन जादों। औ मास मोनसे सिगां बिथाङा फुरा मोसा बिराद केम्पेइन खालामदोंमोन खिन्थु हिमन्तआ एसे बुंबाय खोमा नों दलद थादो नों एसे सिरि थादो
जों बोलो होनसैलाय होननानै दा बेखौ नायोबा एक्सुवेलि जोंनि दावहाया बिजेपिजोंनो होनजायो आरो नाथाय इउपिपिएल होनना बुंबाय थायो जेनेबा 4 लाख 3 लाखसो भट लानानै देरहाखाबाय होनना बुंबाय थायो बेनि बेलायाव नोंथाङा मा बुङो? ना नाय बर' भटआ 5 लाख 13,000 बे बर' भटखौहाय जोङो मोननै गावहोयोबा माखासे ख्रिस्टान माइनरिटि कमिउनिटि दङ नन ख्रिस्टान दङ नों नायदो कंग्रेसनि सोर बांसिन होगोन दा बे हिसाबै जोङो बर'नि भटखौ 1.5 लाखनि बारा मोनगोन माइनरिटि मुस्लिम दङ 3 लाख 21,000 दा बावहाय जोङो 2 लाखनि एसेबो खम मोना बिथांमोना बिपिएफ जानो हागौ इउपिपिएल जानो हागौ खिन्थु एखे सिदा सिरि नों एबिएमसिनिफ्राय दिनै टाइसन साहाबा अपेनलि होनबाय जे बिजेपिनि एगेन्स्टै भट होनांगौ औ सोरनि भट मोननानै देरहागोन दे इउपिपिएलआ मुस्लिम भटआबो होआ गोग्लैयाबा बर' भटआबो गोग्लैयाबा आदिबासिखौ नायथां नोंथांमोना गामि गामि हाबफै गासिबो कंग्रेसखौ मख'जोबो आदिबासि भट दङ राजबंसि भट दङ बेंगलिफ्रा मानो होगोन बेंगलिफोरना हा हु गैया बिस्राफ्रा बिजनेसानो बिजनेसाव रायजोफोरनि आखायाव जेबो फैसा गैयाबा बिजनेसा मा जागोन बै गिदिर गिदिर कुटि कुटियाथ' बाहाय जोंनि बिजनियाव जोंनि गसाइ माबायाव बेंटलाव जोंनि क'क्राझाराव बाजार खालामा बिसोर दिल्ली बम्बे सोरबा थांगोन थाइलेण्डआव सोरबा थांगोन दुबाइयाव सोरबा थांगोन इंलेण्डआव दा बेखायनो बेंगलिफ्राबो बुजिबाय जे बिजेपिया गरिब दरिद्रनि एगेन्स्टै बेखायनो इउपिपिएलआ जेसेबांखि होना भट बिसिना गैया एबाराव भट मोननाय नङा बिथांमोना आपार आसामावहाय मोनबा सिदा अल टटेल थांनाय फार्स्ट फेजआवहाय 102 ना 102 बे नैथायावहाय बिजेपिया बाराथाय बारा 30 प्लास मोनगोन बाखिया साफा इन्डिया एलायन्सआव फैजोबगोन दा आपार आसामावबो गगै साहाबा ओंखारबोगोन जोंहा माबायाव ओंखारबोगोन प्रदत बरदलै साहाबा ओंखारबोगोन लरेन ज्योति साहाबा ओंखारबोगोन बेनिफ्राय जोंहा हाफिज चौधुरी साहाबा ओंखारबोगोन दा जोङो सानदों जोंथ' आगोल 5सिमल' लादोंमोन जों एबार 9खौनो लानानै दं 14थायाव 9थाखौनो कंग्रेस बा इन्डिया एलायन्सआ मोनगोन एबार कंग्रेसआ सरकार दागोन होनना आसा दिल्लीयाव सरकार दासिगोन दोहौआ बेनो माने नायदो नोङो मिडियायाबो ओरै मोनसे खोथाखौ लादों मिडियायाबो बिजेपिखौ गाज्रि मोनबाय खारन एबाराव 2024आव जुदि बिजेपिया फैयोबा गणतन्त्र थानाय नंलिया गणतन्त्र थायाबा नोंनि संबिधाना जुदि थेर बेथेर जायोबा राइट टु स्पिच प्रेस राइटआ बहा थागोन बिथांमोना हाजार हाजार लाख लाख दिनै प्रेस नोंथांमोननि जुगिदि बिथांमोना थांनानै थानायनि बेबस्थाखौ मोनदों जुदि राजानि तन्त्र जायोबा राजानि सासन जायोबा बे प्रेसआ मा बुंगोन दा बिस्राबो बिथांमोननि उदैयावबो जोनाय जागोन नङा होमबा दा बेखायनो इन्डिया टुडे बायदिया दिनैहाय बिजेपिखौ होनदोंबा क्वासि अट'क्रेसि बिथांमोना टाइरान बिथांमोना डेस्पटिक दा बेफोरखौ खोनायोबा प्रेस मिडियायाबो बिजेपिनि पक्ष गैया बिथांमोनाबो सिं सिं इन्डिया एलायन्सनि जानानै खामानिखौ मावबाय थागोन गिबियाव बयखौबो खुलुमबाय दिनै नैबे गुसुं मोनसे प्रेस मिट बायदि होनायनि खारना जाहैबाय आंजों लोगोसे दं आंनि आगदाजों जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट कंग्रेस कमिटिनि भाइस प्रेसिडेन्ट आरो लोगोसे आंनि आगसिजों दङ जोंनि एपिसिसिनि जेनेरेल सेक्रेटारि लोगोसे जोंनि क'क्राझार एमपि सिट कनस्टिटुवेन्सिनि बे इनचार्ज बिथांखौबो हामबाय होनना बुंदों आंनि बुंनायनि उद्देश्यआ दिनै आङो थांनाय बोसोरनिफ्राय आङो बोसोरसेसो आङो इउपिपिएल हानजायाव आं दंमोन जाय रुलिं गभर्नमेन्टखौ सालायगासिनो दङ आङो दिनै थांनाय 12 थारिखआव आङो रेजिगनेसन होबाय पार्टिनिफ्राय बेनिफ्राय आङो दिनैनि दिनावहाय आङो इन्डियान नेशनेल कंग्रेस बे हानजायावहाय आङो दिनै फर्मेलि आं जइन जानाय जाबाय दा आङो बेखौनो बुंनो सानदों जे आङो जि दोलाव दङमोन बे दोलावहाय आङो मावनो थाखाय आं कम्फर्टेबल मोनाखै आं बेखायनो दिनैहाय इन्डियान नेशनेल कंग्रेसआवहाय आं सिगांबो मावखादोंमोन आं बाहाय बांसिन कम्फर्टेबल मोननायखाय आं दिनै बाहाय जइन जाफैफिननाय जाबाय खारना इसिबां मेजर गैया आङो रावखौबो गाज्रि मोननानै फैयाखै आरो दोलोखौबो आं गाज्रि मोननानै फैयाखै आरो रावनिबो गाज्रि साननानै आं फैयाखै खारना जादों इउपिपिएल दोलोखौ आं आंनि बेक्तिगत बुजिनायनिफ्राय आङो सानना लादों जे आंनि थाखाय बे कम्फर्टेबल मोनसे हानजा नङा मानो होनना बुङोब्ला आङो आबसु बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय मानसिबो नङा आं एनडिपि बेकग्राउन्डनिफ्रायबो आं फैनाय मानसि नङा बेखायनो आङो साधारन आङो पाब्लिक सेवा खालामग्रा मानसि बेखायनो आङो इउपिपिएल दोलोखौ आं कम्फर्टेबल आंनि मोनसे जन हिसाबै आं मोनाखै आरो बाहाय आङो खामानि मावनो आङो मोजां स्पेस लानानै मावनो थाखाय आङो हायाखै बा आं स्कप मोनाखै बे खारनै आङो दिनै मोजां मोनसे स्कप लानानै गावनि जायगानि थाखाय गावनि मानसिफोरनि थाखाय जातिनि थाखाय आरो मोनसे मेन उद्देश्य
जायहा दिनैहाय गतै इन्डियायावहाय मोदीखौ सालायनानै कंग्रेस सरकारखौ लाबोनायनि जि सेन्टिमेन्ट बयनिबो गोसोआव दिनैहाय सिखांदों। गोबां इस्यु दङ, गोबां जाहोनफोर दङ मोदीखौ मानो बोख्लायनानै दिनैहाय कंग्रेस सरकारखौ लाबोनांगौ सेन्ट्रेलाव। सोरबा बिपिएफआवनो था, इउपिपिएलआवनो था, बा जिखुनु जा पार्टियावनो था, खिन्थु बिथांमोननि गोसोआवबो आं दिनै मोनदांदों जे सेन्ट्रेलावहाय बिजेपि सरकारखौ बोख्लायनानै कंग्रेस सरकार फैजानायखौ लुबैदों। गोबां खारन दं, आं बे खारनफोरखौ बुंनो थांला, बयबो मिथिखागौ। दा आंबो दिनै बे नोजोरखौनो बोनानै आं इन्डियान नेशनेल कंग्रेसआवहाय आं थांनानै आं खामानि मावहैनोसै साननानैहाय आङो फैनाय जाबाय। आङो बिनि गेजेरावनो आं मोननैसो खोथा आं बुंनो सानदों। दा आंहा गोबां लोगोफोर दङ इउपिपिएल दोलोआवहाय, गोबां आंनि मोजां लोगोफोर दङ। इरागदाव ब्रह्म बिथां दङ, आदा अमरजित बसुमतारी बिथांमोन दङ, आरो रुंगुल बर' बिथांमोन दङ। बिथांमोना आंजों मोजां कपारेसन खालामदों इउपिपिएल दोलोआव थानाय समावहाय। दाबो बिथांमोना आंजों मानसि पार्सनेलि बिराद क्ल'ज। आरो बेजों लोगोसे आङो दिनैनि बे मिडियानि गेजेरजों आङो मोनसे खोथाखौ फोरमायनो सानदों। आङो हामबायनो गोसो जादों जोंनि मानगोनां 14 नं चिरां दुवारनि जि एमसिएलए बिथांखौ आं धन्यबाद होनो सानदों। बिथाङा गुसुं समनि गेजेरावहाय आंजों गोबां कपारेट खालामदों। बेक्तिगत हिसाबै आंनो अननाय होदों, आंखौ केयार खालामनाय, रेसपन्सिबिलिटि लानाय। बिथांखौ आं जेब्लाबो आंनि गोसोआव थागोन, गोरबोआव थागोन। पार्सनेलि आं बिथांनि सायाव अरायबो रेसपेक्ट, अनार आरो हामबायनाया बिथांनि सायाव आं थागोन। बिथाङा गुसुं समनि गेजेराव आंनो गोबां स्कप होदों, आंनो अननाय होदों। खिन्थु मोनसे खोथा जाहैबाय, आं दिनै मोनसे खोथाखौ आङो अनुभब खालामदों। बे इउपिपिएल दोलोआव आंनि जेसेबां लोगोफोर दं बिनि बांसिन आंनि सुथ्रुफोर आं नुदों। गोबां सुथ्रुफोर आंनि आसपासावहाय आं नुदों बे इउपिपिएल दोलोआवहाय, जायफोरखौ लानानै आङो नुहुरदों जे भबिष्यतआव आं बे दोलोआव थानानैहाय आङो जातिनि थाखाय, हारिनि थाखाय आं जेबो खामानि मावनो हानाय नङा। दा पलिटिकेलि बियो आंनि थाखाय मोनसे हेम्पार जागोन, गोब्राब जागोन, आं बेखौ नुदों। दा बेखायनो आङो मोनसे गोसोआव थिरांथा खालामदों जे आङो कंग्रेस दोलोआव थांनानै हारिनि थाखाय, जातिनि थाखाय आं खामानि मावगोन। मोनसे खोथा आरोबाव आं बेयावनो फोरमायनो सानदों। इउपिपिएल दोलोनि थाखाय दिनैनि दिनाव अमिय'नि गोनांथि गैया। अमिय' नार्जारिनि गोनांथि इउपिपिएल दोलोआव गैया। इउपिपिएल दोलोआव गोबां लाइमोनफोर दं, गोरों गोरों लाइमोनफोर फैगासिनो दं। आरो जायफोरखौ बिथांमोना गुरुत्व सानदों, गोनांथि सानदों, बेसेन गोसा सानदों, बेखौ हयथ' बेसेन होनानैबो बिथांमोना लादों। आरो बिथांमोना बाहायनो नागिरदों, मावनो नागिरदों, माव, आंहा बाहाय बुंनांगौ जेबो गैया। आं बेबायदि अनुभब खालामदों, इउपिपिएल दोलोनि थाखाय आं खुनु गुन गैया, आंनि गोनांथि बाहाय गैथ'वा। आं बेखौ अनुभब खालामदों, मोनदांदों। बेखायनो जुदि आं बे दोलोआव जुदि आंहा खुनु गोनांथियानो थायाब्ला, आंनि गोनांथि इउपिपिएलआव गैयाब्ला, गोनांथि गैयैदोल' आं मानो थानो। बेखायनो बबेबा दोलोआव आंखौ गोनांथि जादों, बा आंबो बाहाय थांनानै मोजां मोनसे खामानि मावनो मोनसे सुजुगखौ मोनगोन, बेखौ नोजोर बोनानै आं दिनै बे थांखिखौ लानानै इन्डियान नेशनेल कंग्रेसआव आङो गोलाव समनि राजनिति खालामनो थाखाय आङो फैनाय जाबाय। गोजोनथाव खौरां, नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा? नोंथांनि गलाफोरखौ बायदि बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन। क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन। बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड, 2D साइनबोर्ड, आर्क्राइलिक ट्रफी, एसएपी पेनेल, नेम प्लेटार्स, रेट्र, रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड, नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो इनग्रेभिं सार्भिस, आर्क्राइलिक लेटार काटिं, एमडीएफ जालि काटिं, लग', ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6900981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।